दुखुनि बाथ्रा आरोना दिनै मोनसे स' बे बाथ्रानि मा नोंथांमोनजों दा शेयार खालामगोन। हाय गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' लोगोफोर जोंहा दिनै माइ नादों आरोना स' माइ नायनायखौ नोंथांमोना दिन्थिनानै आं भिडिअ लाबोबाय मेसिनजों नादों। नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ना मा होनो लोगोफोर। बिथिं आं भाजाबो एवगासिनो इसोरनि थाखाय आरो जाहानि आंनि हासबेन्ड आइ मोना पुरा माइ नागासिनो आरोना दा मा रखम माइ नायो मेसिनजों माबोरै जायो माइफोरा स' बेखौ नोंथांमोनहा दिन्थिगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ना मा होनो जोबजासिम। kasih apa ya mainan? Mainan nih guys, ha. Ini mabaya jika bagolang deh ting, ada nih ting maya golden nih, be ai, be kasih apa nih, be kami nih apa, isere mai kena kasih ngar nih, kasih nih, deh kasih bos tahun kasih nih legeper. Apa kalian? Ayo. Kani? Salah kah? Kalau sepeda kah? Maipura nih guys, kalau ada kan ada ular dah. Mau nilai neng sera? Tangkabari. Oh, tangkabari sah. Nih segera pura ekdom hawasan takai kamani mau kasih Naiting pura isirde helper bo faiya na helper pura mai regana hoyo misinaw sin thakai segra pura nai mai regagasino nei denzari ke misinaw suna hogon arena da isoro ekdom thap jaयो आरो misina सानसेयावनो बहुत बात माबा याव दोनदों आरो गाइस मोन माइफोरखौ नै ना खांनायफोरखौ याव दोनदों नै याव बस्तायाव सोनानै दोनदों आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बे दाखालिनो नाखांनाय आरो ना माइआ दाखालि नाखांदोंमोन खिन्थु बे जोंनि आरो देन्जार धुला जाखायो न'आव माइ नाबाथाय नै लोगोफोर मोनलाय आं भाजाबो संगासिनो आरो ना नैथिं इसोरनि थाखाय बयलार बेदर स' बेखौ बेसे दिन्थिना होनि नोंथांमोननो मा होनो आलुखौनो होनो बावगारदोंमोन आरो ना आङो दा नै आलुखौ मोनो ना मोना मोनथिला आरो मोनदो दे माबा नालाय आलु माबाना आलुआ गुर मा होनो गोरलैना बिनिखायनो मोनो आरो थाब दा दसे रानबावनांगोन दैया रानथोसै सेम मुरुखौ नोङो सानै गाबोन दं नोङो हा बाबाया guys mình đi dầu nó không bay phải dầu thằng lăng bay mày á phải một teo cứ bay phải bắt đầu như vậy biar kita lihat ini sekamani mau the guys nih apa nih mau kena nama challenge belum baik deg-deg berada Hah?
गाहायाव दोननो गोनां जाबाय लोगोफोर पाक्कायाव बस्ताया गैला नालाय बाङायल'सोमोन बस्ताया गाइस आं खाम जानोसै आं खामा जायाखै आरोना आं एसे जाखांबाय स' आं जायाखै भाजाया मोनदों मोनाखै नायनि मोनबाथाय जानोसै मोनाबा आरो दसेयावनो जागोन आरोना गाइस भाजाखिनि हरलायनाय मुरसाव गाइस एखेबारे सेंग्रा एगारटामान लाजुगाखौसो आरो एखेबारे भिडिअ देखाबावो लिगिरे लास्ट लागसै सेकेन्डआव होमबा गार्लफ्रेन्ड जोंना सिस्लिटिया देखाबाय जाबाय नङा गाइस लाजिनो गंखारदों खोमा आरोना एसे उपाय गैया खामानियानोथ' खामानि ना मा होनो गाइस मोननै जोंहानि धुनिया बारिया धुनिया बाङाय खानोसै आङो दाहाय भाजायाव होनो थाखाय नै धुन्दियाया मोनालांबाय भिडिअआ क्लियार जानाय नंलिया दा हर जालांसिगोन आरो जोंहा दिनै मेचिन दोना माइनानैया लाबाय गोरलै गोरलैद्राय आरो नै धुनिया खाना लाबाय आङो दा भाजायाव होनोसै लोगोफोर बेदर संनाया ओंखाम उखैबाय डेन्जार जानोसै आं ओंखाम लोगोफोर डेन्जार ओंखाम उखैबाय 4टा जाबाय फुंनि 9टायाव ओंखाम जानाय आरोना 4टा नङा दा 4:30 जाबाय आरो फुंनि 4टायाव ओंखाम जानाय नाखांबाय गाइस नै एन्डिं टाइम सालोंनोबा आथिंखौ ओइ दैया नै सालोंगोन नोंसोरो सालोंगोन नोंसोरो सालोंगोन लाबोदो लोंनि बाय गरम गरमनि दिन लास्ट ना र' होमबालाय भगबान आं दखान थांनि फैगोन र' ओइ इसोरो नैबे 24 थाखा जागोन 12 थाखा होमबा 34 जागोन आरो हाजिरा दङ इसोरो नै लोगोफोर मिस्टार माइनानाफोरनि थाखाय आरो साबु फुदुंना होगासिनो आरोना आयै मेंबाय लोगोफोर प्लास्टिकनि गिलासखौ दिहुनदों आङो प्लास्टिक होनदों प्लास्टिक ओइनोथ' वान टाइमखौ नै दा साहा लखबगासिनो आङो इसोरनि थाखाय फैसासो लांगोन होनाखैमोन फैसासो लांगोन होननाय बायदि मोनदों आङो माइना होनायखाय खिथिबाय दा खिथिनांसिगोन रा गाइस डेन्जार मेंबाय डेन्जार साहा फुदुंबाय दिनै आयै गाइस डेन्जार मेंबाय मुरुदुंबा सान्ति जासिगोन बिराद दुखुनि बाथ्रा आरोना दिनै मोनसे स' बे बाथ्रानि मा नोंथांमोनजों दा शेयार खालामगोन स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय